खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि UN एकाडेमि फरायसालिनि खुंगा 17थि बोसोरसालिया फरायसालि फोरबोखौ गोबां खहाबथाव गाजा गोमजा फरायसाफोरनि मोसानाय, मेथाइ खननाय, गुबुन गेलेनाय आरिनि गेजेरजों 16 मेनिफ्राय खुंफुंबोनानै मैया 21 मेआव जोबफैयो। बे जोबथा दिनाव जोथोनगिरि जथुमाबो लानाय जायो। मख'जाथावदि बे जोथोनगिरि जथुमनायाव गाहाय आलासि महरै हांख्राय हरजादोंमोन 28 नं गसाइगाव समस्तिनि MLA मिस्टार बर'न बसुमतारी बिथां आरो बेजों लोगोसे आलासि महरै नुजाथिफैनाय NRSM क'क्राझारनि बारग' DPM मानगोनां उत्तम कुमार ब्रह्म, मानिजाथाव रामतनु ब्रह्म, मानिजाथाव TCLCC चेयारमेन थमास नार्जारी बिथां। बे मेलाव नुजाथिनानै बिथां MLA गोबां थुलुंगाथाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिथाङा फरायसा आरो जोथोनगिरिफोरनि फारसे गोबां थुलुंगाथाव बिबुंथि लाखिदोंमोन। बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लानानै जथुमाखौ मेहेरगोनां खालामदोंमोन। नैथियाव दं रासिया आरो इउक्रेननि दावहाया दिनैसिमाव 88 दिन जाबाय, थेवबो दासिमबो बन्द जानायनि लामायाव फैयाखै। मख'जाथावदि मैया रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिन बिथाङा दाबि खालामदोंमोन दि गावसिनि हादर रासियाया इउक्रेननि मुंदांखा नोगोर मारिउपलखौ आवग्रिना लानो हाबाय होननानै बुंदों आरो बिथाङा बुंबावदों दि बियो रासियानि मोनसे गेदेर जाफुंसारनायनि होननानै बिथाङा फोरमायदों होनना निउज नेशन मुंनि रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं बर'नि थाखाय गोजोनथाव रादाब। थांनाय बावैसो साननि गेजेराव जालांनाय 18थि अल आसाम माराथन मुवा थाइ चेम्पियनशिप 2022नि बादायलायनायाव बर' फिसा सानामुलि बर' बिथांजोआ फाइनाल गेमाव सनानि मेडेल देरहानानै गासै बर'नि गेजेरावनो देरगानाय सन्मान लानानै फैदों। मख'जाथावदि सनानि मेडेल देरहानानै गेलेगिरि सानामालि बर'आ जोबोद गोग्गानाय फोरमायो आरो फैगौ समनि माहारियारि थाखोनि बादायलायनायाव आसाम रायजोनि जानानै गोख्रों गेलेबावनो होननानै बिथांजोआ फोरमायबावो। बिथांजोनिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। ब्रैथियाव दं रासियाया नाट'नि हादरफोरखौ हाथफ्ला खालामनो सिगिदों होननानै निउज नेशन रादाबाव फोसावदों। बाथियाव दं 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै कक्लाबारि बियाबनि माखासे जायगाफोराव BTRनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो MLA जयन्त बसुमतारी बिथांमोनहा दावबायफैनानै ओनसोलनि रायजो राजा आरो दोलोनि मावथिफोरजों सावरायफैदों। बे सावरायलायनायाव बिथां दावबायसा बर'आ फोरमायदों दि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव UPPL लानो देरहासारनो हागोन होनना फोरमायदों। दथियाव दं मैया गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हायो मैगं थाइगं लांनाय मोनथिनाय बादिब्ला WB63B1388 नम्बर गारिजों मैगं थाइगं लांनाय सिङाव 4 मैसो मोसौ दङमोन। मख'जाथावदि मैगं थाइगं लांनायजों लोगोसे सिखावै लांखोमादोंमोन मैसो मोसौखौ। गारि सालायगिरि आमिर हुसेन आरो असिम बर्मनखौ पुलिसा हमनो हायो होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर।
गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।